अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टनि मोनसे फोरोंनाय बाथ्रा बे फोरोंनाय बाथ्राफोरा जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा हावरिया जानांगौ। हावरिया जाब्लासो सोरगो रायजोखौ मोननो हागोन। सोरगो रायजोआ हावरियाफोरनिसो जागोन। नंथारगौ बाथ्रा नोंथाङा थिगखौनो खोनादों जे जिसु ख्रिस्टआ फोरोंदों, जिसु ख्रिस्टआ बुंदों जों साफ्रोमबो हावरिया जानांगौ। अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअनि बे टपिकआ नोंथांखौ गोबां गोनो गोथो खालामनो हागौ, गुलाय गुजाय जानो हागौ। नाथाय नोंथाङा गिनो नाङा, नोंथाङा गोनो गोथो जानो नाङा। नाथाय मोनसे बाथ्राया रोखादि नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ बेसिमसोल' नायनानै जुदि स्किप खालामनानै नोंथाङा थांदोंब्ला नोंथाङा जिउआव अरायबो गोनो गोथो जानानै थाबाय थागोन जे ख्रिस्टियानफोरा हावरिया जानांगौनो, हावरिया जाब्लासो सोरगो रायजो मोनगोन। बे बाथ्रानि सायाव नोंथांहा गोबां गोनो गोथो थागोन। दा बेयावखाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ भिडिअनि बाथ्राफोरखौ मोनथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन नोंथाङा गोनो गोथो जानानै थाया। नङाब्ला नोंथांहा गोबां सोंलु थागोन, जिसु ख्रिस्टआ हावरिया जानो थाखाय थोनदों, अब्ला जोङो हावरिया जानांसिगोन नामा? बेफोर गासै सोंलुफोरा नोंनियाव थागोन। गोबां धोनिफोरा सोंलु थागोन, अब्ला आंहा धोनि जानाया आङो सोरगो रायजो मोननाय नङा नामा जुदि जिसु ख्रिस्टआ हावरिया जानो थोनदोंब्ला? बेफोर सोंलुआ थागोन। दा बेयावखाय बेफोर गासै गोनो गोथोफोरा दाथांथों, नोंथाङा जोबजासिम भिडिअखौ नायगोन। बाथ्रानि गोथौ फारसे थांनायनि सिगाङावनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांखौ खावलायनो हास्थायदों नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो। फैबाय थानाय समाव नोंथाङा आंनि आपल'ड खालामनायखौ नोंथाङाबो मोनबाय थानो हायो। बिनि थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालामना लादो। आरो लोगोसेनो साफ्रोम नायगिरिफोरखौ जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोजां मोनो, सोलोंनो मोजां मोनो, नोंथांमोना बयबो मोनथिखागौ आं नोंथांमोननिफ्राय मा नागिरो। बे जाहैबाय नोंथांमोननि मोनसे लाइक होनायखौ नागिरो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। बेयावखाय मोनसे लाइकखौ होनानै होगोन। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। सरासनस्रायै जोङो नायनो थाङोब्ला मोनसे सोंलु खालामोब्ला बे सोंलुनि फिननायखौ जोङो मोनगोन। बे जाहैबाय हावरियायालाय माथो? हावरियाया माखौ बुङो? हावरियाया सोर? जों जेब्ला बेबायदि सोंलु खालामगोन अब्लाना जोङो सोंनायनि फिननायखौ मोननो हागोन जे जाय सुबुंहा धोन दौलत गैया, जाय मानसिहा थोजासे गैया, बैखौनो जोङो मा होननानै बुङो? हावरिया होननानै बुङो। हावरिया मानसिहा मा थाया? धोन दौलत थाया, सम्पति थाया, हा हु थाया, जानाय लोंनायफोराव थोजासे थानाय नङा, सानफ्रोमबो आंखालानो आंखाल थागोन। बेखौनो जोङो हावरिया होननानै बुङो। जिसु ख्रिस्टनि जिथु बुंनाय बाथ्रा, जिसु ख्रिस्टनि जिथु फोरोंनाय बाथ्रा, बियो सोमोनांथाव नङाने? जेरावहाय साफ्रोमबो फोथायारिफोरखौ, साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरखौ मा जानो थोनदों? हावरिया जानो थोनदों। हावरिया जाब्लासो सोरगो रायजोखौ मोनगोन, सोरगो रायजोआ बिसोरनि जागोन होननानै बुंदों। डेट मिन्स जोंनि धोनि जानायखौ बियो बाजायो। बिनि बुंनाय बायदिब्ला बर' ख्रिस्टियानफोर धोनि जानो मोननाय नङा, धोन दौलत आरजिनो मोननाय नङा, थाखा फैसा आरजिनो मोननाय नङा। मानोना जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? हावरिया जानांगोन। हावरिया जाब्लासो नोंथाङा जुदि सोरगो रायजोखौ हास्थायोब्ला, नोंथाङा जुदि सुख सान्तिखौ सोरगो रायजोआव मोननो हास्थायदोंब्ला, जिसु ख्रिस्टजों लोगोसे थानो हास्थायदोंब्ला नोङो हावरिया जाथारनांगोन। हावरिया जानोब्ला मा खालामनांगोन? जोंनि धोन सम्पतिया गैयै जानांगोन। अब्लासो जोङो हावरिया होननानै मोनथिजागोन। दाबो नोंथांनि गोसोआव गोबां सोंलु थागोन। दा बेयावखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला नोंथाङा जिउआव सोंलुआवनो थाबाय थानो गोनां जागोन। अनजाग्रा प्रियफोर, धोनि आरो हावरियानि गेजेराव मा फाराग दङ जों बेखौ मोनथिग्रोनि। बेनि उनाव जोबथा फारसे आङो नोंथांमोननो बुंहैगोन बे हावरियानि ओंथिया मा। प्रियफोर, येस, धोनि आरो गोरिबनि गेजेराव, हावरियानि गेजेराव मा फाराग दङ? प्रियफोर, जों मोनथिगौ, सरासनस्रायै जों नुनो मोनो गोबां बिसयाव जे धोनि मानसिफोरा जेब्ला सासे बेक्तिनियाव धोन दौलता फैयो, रां राशिफोरा फैयो, थाखा फैसाफोरा फैयो, धोनि जायो, अब्लाना सेथियावनो गोबां फोथायारिफोरनियाव, गोबां धोनिफोरनियाव मा फैयो? बे जाहैबाय गौरब फैयो, दुगाया फैयो। मानि दुगाया फैयो? बियो धोन दौलतनि सायाव फोथायनायनि दुगाया फैयो। आङो जिखौ हास्थायो बेखौ मोननो हायो। माजों मोनो? बे जाहैबाय धोन दौलत, थाखा फैसानि गेजेरजों आङो मोननो हायो। आंनो मोनसे मोजां बाइक नांगौ, आङो बायनो हागोन। आंनो मोनसे मोजां न' नांगौ, आङो लुनो हागोन। आंनो मोनसे समायना कार नांगौ, आङो बेखौ बायनो हागोन। आंनि सुख सान्तिनि थाखाय, आंनि मोजां जानाय लोंनायनि थाखाय, आङो मोजां जानाय आदार लोंनायफोरखौ आङो बायनानै लानो हायो। बेबायदि होननानै गोबां धोनिफोरा
दुगा जायो, गावनि धोन सम्पतियाव फोथायनानै थायो। इसोरनो लागै जि समफोरखौ होनो नांगौमोन, इसोरनो थाखाय सम होनो नांगौमोन, बेफोर समफोरखौ होनो हायै जायो। माबायदि थाखा फैसा धोन दौलतखौ आरजिगोन, माबायदि धोन फैसाखौ आङो बांहोगोन, बे बिसयावसो धोनि मानसिफ्रा सिन्ता खालामबाय थायो, बेस्थ' थाबाय थायो। इसोरनो लागै जि समखौ होनांगौ बे समखौ होनो रोङै जायो। आरो जि फोथायनायखौ, इसोरनि सायाव फोथायनायखौ दोननो नांगौमोन, जिसुनियाव फोथायनायखौ दोननो नांगौमोन, बे फोथायनाया जिसुनियाव गैलिया। बे फोथायनाया धोन दौलतआव फैबाय। धोन दौलतनि गेजेरजोंनो आं गासै खामानिखौ मावनो हागोन, मावो होननानै बेबायदि फोथायनानै लायो आरो गावखौ गौरब खालामो, गावखौ दुगा खालामो। आरो बे दुगा खालामनाया धोनिफोरखौ इसोरनिफ्राय मा खालामो? गोजान खालामो। गोबां धोनिफोरा अहंकार जालाङो, घमण्डिया फैयो। अहंकार गोसो एबा घमण्डि गोसोआ गोबां धोनिफोरनि गोसोआव जायगा लायो आरो बे अहंकार गोसो, बे घमण्डि गोसोआ सासे धोनि मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। मानोना अहंकार घमण्डि गोसोखौ जिसुआ मोजां मोना। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना हावरिया सुबुंनियाव मा थायो? हावरिया सुबुंनियाव थायो बायग्लिनाय गोसो। आरो बे बायग्लिनाय गोसोआ माबायदि जायो मोनथिगौ? बे जाहैबाय गुरै, दद्र, नम्र जानानै थायो। हावरिया मानसिया संसारनि लुबैनायनिफ्राय गावखौ गोजान खालामनानै लायो, गावखौ गोजान खालामनानै दोनो। जिहेतु बेहा बैफोर गासैखौबो एफर्ड खालामनो थाखाय केपासिटि गैया, बायनानै लानो थाखाय केपासिटि गैया। जा दङ बेयावनो सन्तुष्ट जानानै थायो। हावरियाफोरनि बे गासै आखल आखुफोरखौ जिसुआ मोजां मोनो आरो आशीर्बाद होयो। दानाबा फैदो अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय गासैबो मोदोमनि बाथ्राफोर। धोनि जानाय, हावरिया जानाय जि बाथ्राखौ बुंबाय, बे जाहैबाय मोदोमनि बाथ्राफोर। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय मोदोमनि आखल आखु, केरेक्टारफोर। हावरियानि केरेक्टारफोर आरो धोनि मानसिनि केरेक्टारफोरखौ फंनैसो बुंनानै नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै होबाय। नाथाय गिबियाव बुंनाय बाथ्रा फारसे जोङो आरोबाव फैफिनबावदोनि। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन साफ्रोमबो सुबुङा हावरिया जाब्लासो, हावरिया सुबुंफोरासो सोरगो रायजोखौ मोननो हागोन, सोरगो रायजोनि सैथो रंजानायखौ मोनगोन होननानै। दा बेवहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा हावरिया जानांगौ होननानै जिसु ख्रिस्ट' बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननो बुंनानै होदोंमोन। दा सैथोयैनो बे बाथ्रायालाय माथोमोन? थारैनो जोङो बेबायदिब्ला साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा एबा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय सुबुंफोरा हावरिया जानांगोन नामा? जोंनियाव न' बां थानो नांनाय नङा नामा? जोंनियाव गारि बांला थानो नाङा नामा? जोङो जानो लोंनो मोजां जानो लोंनो नाङा नामा? जोंनो मोजां गाननाय जोमनाय नाङा नामा? जेब्ला जों हावरिया जागोन, हावरिया होननाय लोगो लोगोनो बेफोर गासै सावगारिफोरा जोंनियाव गोसोआव फैयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्रा नङा। बे हावरियानि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुङाखै। बे हावरिया जाहैबाय गोसोनि हावरियानि बाथ्रा बुंदों, जिउनि हावरियानि बाथ्राखौ बुंदों। जेरावहाय माथाइनि 5:3 सिरियाव लिरनाय दङ, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदोंमोन, बुंदोंमोन, बेखौ फरायना होनि। लोगोसे नोंथांमोना स्क्रिनाव नुगोन। जायफ्रा गाव गावखौ जिउआव हावरिया होननानै मिथिगौ बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो। प्रेज द लर्ड। मोनथिबायना प्रियफोर? हयथ' नोंथांमोना गिबियाव गोबां सोंलु जादोंमोन, हावरिया जाब्लासो सोरगो रायजोखौ मोनगोननो। हावरिया जानांगोन, साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा हावरिया जानांगोन। जोंनियाव थानाय धोन सम्पतिखौ जोङो फाननांसिगोन, जोंनियाव थानाय गारि बाइकफोरखौ फाननांसिगोन, बायदि बायदि हयथ' गोसोआव सावगारिफोर फैदोंमोन। नाथाय दानाबा क्लियार जाबायना, बे हावरियानि बाथ्राया जोंनि धोन दौलतखौ लानानै बुङाखै। येस अनजाग्रा प्रियफोर, बे हावरियानि बाथ्रायानो जाहैबाय जोंनि जिउनि बाथ्रा। जिउआव जोङो हावरिया जानांगौ। जिउआव हावरिया जानाय होननायनि ओंथिया जाहैबाय दद्र जानाय। जाय सुबुङा दद्र, जाय सुबुङा निजोम, जाय सुबुङा गुसु, बे सुबुंनिसो सोरगो रायजोआ जागोन होननानै बुंदों। जाय मानसिया हावरिया, जाय मानसिया दद्र जायो, दद्र मानसिनियाव मा थाया? अहंकारा थाया, गौरब दुगाया थाया, गावखौ दुगा खालामनायफोरा गैयै जायो। गावनियाव थानाय जि धोन सम्पति, जि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, रोंगौथि जा दङ, बेफोरखौ लानानै बै सुबुङा माब्लाबाबो दुगा खालामा। बेयावखायनो बुंदों जाहैबाय जिउआव हावरिया जानायासो सोरगो रायजोखौ मोनगोन होननानै। बोसोन बिजाब 3:34 सिरियाव ओरैहाय बुंदों, निन्दिग्राखौ बियो निन्दियो, अन्थाय गुरैफोरनो बियो दया दिन्थियो। प्रियफोर, इसोरनि अननाया सोरनियाव थायो? जायफोरा गुरै जायो,
बे गुरै जानाया बिगुरनि गुरै नङा, सायाव नुनाय गुरै नङा, बे गुरैया जाहैबाय गोसो गोरबोनि गुरै जानाय, जि गोसो गोरबोआव दुगा गैया, अहंकार गैया, घमण्डी गैया, बै गोसोनि बाथ्राखौ बुंदों। जायनि गोसोआ बेबायदि, बिखौ जिसु ख्रिस्ट'आ अनसायो, जिसु ख्रिस्ट'आ दया खालामो। बेनि उनाव जेसायानि 66 बालाब 2 सिरियाव ओरैहाय बुंबावदों, मानोना बे गासै जिनिसफ्रा आंनि आखाइजों बानायजादों आर बेफोर गासैबो जाखाबाय। फोरबुआ होनबाय, आङो बि मानसिनिनो थिङै नायहरगोन, जाया दुखुथिया आर जिउआव दिखार गोनां आर आंनि बाथ्रायाव थोर थोर मावग्रा। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव जिसु ख्रिस्ट'आ मा बुंदों? आंनि बि मानसिनि थिङै नायहरगोन, आङो बि मानसिनि थिं नायहरगोन। इसोरनि नोजोर, जिसु ख्रिस्ट'नि नोजोरा बहा थागोननो? जाय मानसिया दुखुथिया आरो जिउआव दिखार गोनां, जिउआव दिखार गोनां। येस, अनजाग्रा प्रियफोर, डेट मिन्स जिउनि गुरैखौ इसोरा हास्थायदों। साफ्रोमबो फोथायारिफोरा जिउआव गुरै जानाय, नम्र जानाय, दद्र जानाय, जिउआव हावरिया जानायखौ हास्थायदों। आरो बे जाय व्यक्तिनि गोसोआ बेबायदि हावरिया जागोन, दिखार नांनानै थानाय गोसो जागोन, बिनि नोजोरा बिनिथिं थागोन। जों जेसेबांखि हावरिया जाया मानो मोदोम लानानै, जों जेसेबांखि धोनि जाया मानो मोदोम लानानै, इसोरहा बेफोरजों जेबो बाथ्रा गैया। नाथाय जों धोनि जाब्लाबो जिउनि सिङाव, आत्मायाव जोङो हावरिया जानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोदोम लानानै जेसेबां हावरिया जादोंब्लाबो जोंनि जिउआव, आत्मायाव जुदि जोङो हावरिया जानो रोङाखैब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेखौ नायनाय नङा। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया जोंनि जिउनि सिङाव हावरिया जानायखौ हास्थायो, आत्मायाव हावरिया जानायखौ जोंखौ हास्थायदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना गाव गावनि जिउखौ मोनथिगौ, नोंथाङा बेसेबां जिउआव हावरिया जानानै दङ। नोंथांनि जिउआव घमण्डिया गैयाब्ला, अहंकार गोसोआ गैयाब्ला, दुगा गोसोआ गैयाब्ला, नोंथाङा सासे हावरिया, जिउआव हावरिया, आरो जिउआव हावरियाफोरनि थाखायसो सोरगो रायजोआ अलरेडि जानानै दं। दा बेवहाय बे बाथ्राखौ गोसोआव होगोन, नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन। जि बाइबेल सिरिफोरखौ आङो फरायनानै होबाय, बिनि सायाव जि बाथ्राफोरखौ लाबोबाय, थारैनो माबायदि, बे बिषयाव नोंथाङाबो गावनो देहेन खालामगोन। साफ्रोमबो जिउआव हावरिया सुबुंफोरा सोरगो रायजोखौ मोननो हागोन, सोरगो रायजोआ बिसोरनि जागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनबाय। बाय बाय।